फोर बे ब्लगखौ आङो डिलिट खालामदोंमोन आरोना ओमफ्राय आङो दा गोदानै आपल'ड खालामफिननाय जाबाय जायफ्रा नायाखै नोंथांमोना नायफिनबानो जाबाय आरोना लोगोफोर बयबो नै दा शुटिं सोलिनोसै आरोना ओमफ्राय आङो एक्टर मिउजिक भिडिअनि ओमफ्राय दा लकेसनाव थांनोसै आरोना ओमफ्राय बिथाङा हनै फैगासिनो दङ फैद' ओमफ्राय गाज्रि मोना आरो आंनि खानायखौ बेबायदि लानायखौ आं माने हास्लाबाखै उफाय गैया आयौ आंखौ बिबाजैसो नुदों हाबा जानाय बिबाजै आदानि हिनजावा फैदो जाबाय ओमफ्राय दा होथ'ला हास्लाबला माने हाखु दाखु आंनाबो प्रग्राम दङ बैसागुनि ओमफ्राय नैबेनो आरो लकेसना मेकआपबो खालामनो मोनाखिसै आं मोजाङानो उफाय गैया मा खालामनाय उफाय नट नै जायगा बेनो देलायलाबायबाय आरोना उफाय गैया नै बेनो आरोना हनै बेयो आइफवालि ब्रिज एक्ट्रेसफ्रा रेडि जादों ओमफ्राय नायदो बेनो दे जाबाय बांद्राय थांनाङालै लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ माने डिलिट खालामफिननाय जादोंमोन आरोना ओमफ्राय बे भिडिअआ माने एसे प्रब्लेम दंमोन बेखायनो एसे प्रब्लेमनि थाखाय दाननाय जादों आरो ओमफ्राय नोंथांमोननो माने नेक्स्टआव माने मोजाङै देखायनो नाजाफिनगोन माने एसे प्रब्लेमखौ माने फोजोबनानै माने गोदानै माने खालामफिननो नागिरदों नालाय बेखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो ट्रेन चेन्ज जाबाय आरोना नै स' नेक्स्ट लकेसन थांदिनि एक्ट्रेसनि शट लागासिनो ओमफ्राय केमेरामेन जल्दि फकास करो लोगोफोर बे भिडिअखौथ' आङो डिलिट खालामबायमोन ओमफ्राय आङो दा होफिननाय जाबाय माने मिउजिकआ एसे माबा जाना दंमोन नालाय मिउजिकनि थाखाय आं होनाय जायाखैमोन आरो भिडिअखौ ओमफ्राय आं दा होफिनबाय मेम'रि हिसाबै ओमफ्राय बे भिडिअखौथ' अलरेडि होबायमोन ओमफ्राय डिलिट खालामफिननाय जाबायमोन आरोना लोगोफोर माने मिउजिकनि थाखाय ओमफ्राय नै दा माने गोदानै बानायफिननो नागिरदों बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना माने जेब्ला होयो माने गोदान बानायनानै होफिनो नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय आं जास्ट बेखौ आं होफिननाय जाबाय आरोना माने मेम'रि थाथोंसै होननानै आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो आंखौबो सापर्ट खालाम जाहाथे आं मोजां भिडिअ लाबोनो हायो आरोना गुबुननि चेनेलाव एसे खाबु मोनो जेन नङा होनबा लोगोफोर बिथां सिंगारानो गासैखौ माने प्रडिउसारबो गासै सिंगारबो आरोना गावनो गासैखौबो मेनेज खालामदों ओमफ्राय गावनिनो चेनेलखा गावनि चेनेलावनो होदोंमोन ओमफ्राय दा डिलिट खालामदों ओमफ्राय नेक्स्टआव माने एसे उनावहाय माने गोदान बानायफिननो नागिरदों मिउजिकआ एसे प्रब्लेम दंमोन नालाय बेखायनो बानायफिननो नागिरदों माने गोदानै ओमफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव नुनो मोनगोन आपल'ड होयोबा आरोना माने बानायोबा आरोना लोगोफोर ओमफ्राय बानायाबाथ' नुनाय नंला मा खालामबावनाय नङा होनबा ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम आं मोननैयावबो एक्टिं खालामनो मोजां मोनो आरोना आं भइसआवबो माने एक्टिं खालामनो नाजायो आरोना आंनावथ' एथ'ग्राब पारफेक्टबो जाया थेवबो नाजायो आरोना ट्राइ खालामनो ओमफ्राय गार्ल्सनिखौथ' आं बांसिन मोसायो थेवबो माने आंना गार्ल्सनिसो बांसिन एक्टिङा फैनो नागिरो बेखायनो आङो नोंथांमोननो खोन्थाना होबाय दान्दिसे गार्ल्सबो जायो दान्दिसे बयसबो जायो होननानै बुङोन ना ओमफ्राय बेखायनो बुंबाय आङो माने नाजायो आरोना माने एक्टिं खालामनो आं मोननैखौबो एक्टिं खालामनो मोजां मोनो नालाय बेखायनो आङो माने एक्टिंखौबो खालामो ओमफ्राय आंनो माने बे भिडिअआव माने एक्टर जानो लिंनायलाय आं एक्टर जानाय जाबाय आरोना ओमफ्राय स' माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट खालाम माने खानाया एसे कालार गोनांमोन बेखायनो सोरबा हरदों कालार होनाङा गोसोम कालार होनांगौ होननानै बुंहरदों ओमफ्राय आङो एसे स्टाइल दस्रानिबो लानो लुगैयो बेखायनो आं आलदा माने देलायनो मोजां मोनो आरोना लोगोफोर आखाइ ग्रुप हमनायल' आरो दे जोब्बाय बे आखाइ
जोंना शुटिं जागासिनो हनै एक्ट्रेसनि फंबाय रायलायनो हागोन एक्टर एक्ट्रिस aku serba tapi मोजां होनफिन नै एक्ट्रेस जाबायनो आंनो नै एक्ट्रेस जादोंमोन दावजिबा नङा मा सिख्लाखौ जि मैदेर फिसा बायदि मिउजिक जोङो दा थांनोसै आरो मोनसे लकेसनाव माने लाखांजोबखांबाय आरोना ग्रुपफोर ओमफ्राय आं नोंथांमोन बारा क्लिप्स देखायनो हानाय नङा माने अफिसियेल मिउजिक भिडिअ नायखादो आरोना नोंथांमोना बयबो ओमफ्राय स' आंना खानाय बेनो आरोना बारा आं चेन्ज खालामनो हास्लाबासै नङाबाथ' आं खालामगौमोन एक्टर